बर' रायजो राजाया जे गिदिर आसा खालामदोंमोन एनडिपिनिफ्राय, जे गिदिर आसा खालामदोंमोन प्रमद बर' एबसुनिफ्राय, बर' रायजो राजाया जे गिदिर आसा खालामदोंमोन एनडिपिनिफ्राय, जे गिदिर आसा खालामदोंमोन प्रमद बर' एबसुनिफ्राय, दिनै बिथांमोना बे गेदेरथार बर'नि सिमांखौ एखेबारे सिलिंखार बिलिंखार खालामबाय। आरो बेनिख्रुइ देरसिन बर' जाथिखौ थगायग्रा दिनैनि दिनाव जों लिडारखौ नुवाखै, प्रमदखौ नुबाय। बिपिएफआ गावनि स्टेन्डआव गैला। हाग्रामा बिथाङा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि अननाय नागिरदों, बिजेपिनि अननाय नागिरदों, खिन्थु बिथाङा बिजेपिखौ फोथाया। गावनि सार्थनि थाखाय बिथाङा दिनै बेफोरबायदि खालामनायाव बर' रायजो राजाया नुबाय थादों। एखमबा बिथाङा हिन्दुखौ प्रसंसा खालामो, एखमबा बिथाङा खृष्टानखौ गाज्रि होनो, एखमबा बिथाङा मुस्लिमखौ गाज्रि होनो। दा बेफोरबायदि एसेबां गिदिर नेता, बर'नि नेताया बेबायदि भाषाखौ बुंनाङा। बिथांनि बे आनपार्लियामेन्टारि लेंगुवेज। दिनैनि हाबाफारिया अदालगुरियाव जागायाखै, बियो चिराङाव जागायबाय। आरो जोंहा नै माबा दा उदालगुरियाव सेकेन्ड बार, आरो बेनि उनावहाय जुलाइनि 4 थारिखआव क'क्राझारावबो जाबावगोन, आरो बेनि उनावहाय बाक्सायाव। आं सिगाङावनो होनखादों जे दानि दिनैनि थारिखआव बिकल्पआ, राजनितिक पार्टिनि बिकल्पआ बिजेपिबो नंला। बिजेपिया हादोरखौ थगायबाय, गासै जाथि जनगस्थिखौ थगायबाय, धोरोमखौ लानानै, हारिखौ लानानै, भाषा भाषिखौ लानानै थगायबाय। ट्राइबेल बिर'धि बे गभर्नमेन्टखौ दिनै बिटिआरआव रावबो welcome खालामला। आरो बिपिएफआबो बेनो। बिपिएफआ जेब्ला कंग्रेस दंमोन, बे समावसो बोलोगोरामोन। दिनै कंग्रेस गैया, बिथांमोनहा बिजेपिजों थांनायाव बिजेपिजों थगायजाबाय, जोगार जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव बिथांमोना रायजो राजानि नेतृत्व लानो हाला। इउपिपिएलआबो बेनो। दा बेखायनो दिनैनि बे जोंनि अफिसियेल जगदान बेयो जागायबाय उदालगुरियावबो। आरो बे जयनिं जानाया हाजार हाजार लोब लोब रायजो राजाया बिजेपि नागारनानै, बिपिएफ नागारनानै, इउपिपिएल नागारनानै फैसिगोन। आरो मा बियो एखेबारे दिनैनि रुपा साखार जाबाय। उदालगुरिनिफ्राय फैबाय थानाय बिसायख'थियाव मोजां रिजाल्ट मोनगोन होनना सानो नामा? दिनै बे उदालगुरिनि जे थासारि आरो गोदान जे डिलिमिटेसननि जे माने माबा सेगमेन्ट, एमएलए सेगमेन्टफोरखौ बानायनाय, बे माबाखौ नायोबा, पिकचारखौ नायोबा, कंग्रेसखौ बिथांमोना हानि खालामनो नाजानाया कंग्रेसनि बेनिफिटसो जादों। एबाराव कंग्रेसआव, अर्थात बे मंगलदैनि अनगायै जे दरं समस्ति खालामदों, बावहाय कंग्रेसानो सबसे साबसिन बेनिफिट जागोन। खैजोन जइन जागोन दिनै? दिनै 300 350सो जयनिं दङ, हौवा हिन्जाव, सोरबा इउपिपिएलनि, सोरबा बिपिएफनि, सोरबा बिजेपिनि, फ्राय बे मोनथाम पार्टिनि गोजा। आरो डिस्ट्रिक्ट हिसाबै लादों? जोङो बे डिस्ट्रिक्ट हिसाबै लादों, उदालगुरिनि गोजा, गुबुन जिल्लानि गैया, रावबो गैया औ। रायजोफोरनिसिम मा मोनसे? रायजो राजानिसिम आङो दिनै बेखौनो खावलायनो सानदों जे नंगौ, रायजो राजा नोंथांमोना साबधान जानाया मोजां। खारन प्रमद बर' बिथाङा गोबां बोसोर बर' रायजो राजाखौ लानानै, बर' लाइमोनफोरखौ लानानै एबसुनि महराव, बर' लाइमोनफोरखौ लानानै एनडिपिनि महराव गबिन्द बसुमतारी बिथांमोना दिनै बर' जाथि बिप्लबि हारिखौ थगायबाय। बिथांमोना एकर्ड खालामबाय, दिनै बे एकर्डनि मोनसेबो दफाया इमप्लिमेन्ट जायाखै। बियो एकर्ड नङा, बे मोनसे रोखोमनि थगायनाय, बेयो मोनसे रोखोमनि एकर्डसो, माबा एग्रिमेन्टसो। दा बेखायनो रायजो राजाया मिथिबाय, नै 2 बोसोर 3 बोसोर बारलांबायानो, बाहाय खुनु एकर्डनि महर गैया। दा बर' रायजो राजाया जे गिदिर आसा खालामदोंमोन एनडिपिनिफ्राय, जे गिदिर आसा खालामदोंमोन प्रमद बर' एबसुनिफ्राय, दिनै बिथांमोना बे गेदेरथार बर'नि सिमांखौ एखेबारे सिलिंखार बिलिंखार खालामबाय। आरो बेनिख्रुइ देरसिन बर' जाथिखौ थगायग्रा दिनैनि दिनाव जों लिडारखौ नुवाखै, प्रमदखौ नुबाय। गोदान दा ओंखारनाय दिननि सायाव मा बुंगोन? डिलिमिटरनि सायावहाय नंगौ, जोङो गोबांथार गोबांथार जे सेगमेन्टखौ क'क्राझारावहाय गासै 15था जादों सारा बिटिसिआवनो। दा बावहाय सिगाङावथ' जोंहा बांसिन एसटि रिजार्भआ दंमोन सातथा, दाथ' सयथाल' दङ। बेजों लोगोसे जे बिथांमोनहा बाउन्डारि डिमार्केसन खालामदों, बे डिलिमिटेसनाव एसे माबा बिधान सभा सेगमेन्टखौ, बेखौ नायोबा बिथांमोना साइन्टिफिकेलि मोजाङै जाथि जनगस्थिखौ नायनानै खालामनाय जायाखै। आरो जोंनि बिटिसिआवथ' जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा सिक्स शेड्युलखौनो लानानै जोङो खालामजानो लुबैदोंमोन, बिथांमोना बे डिजाइनजों खालामाखै। हिमन्त बिश्व शर्माखौ दिनै अखिल गगै बिथाङा बुंनाय बायदिबाथ' गावनि एमएलए गावसिनि बिजेपि जेराव जेराव देरहाथाव देरहाथाव बेफोरखौसो नायै नायै बानायदों। दा बेफोर बेबायदि नङा, बियो मोनसे पार्टिनि इन्टारेस्टआव जाया, बृहद मोनसे भारतबासिनि इन्टारेस्टआवसो जायो। 2017आवहाय भारत इलेक्सन कमिसना बेखौ फ्रिज माने दोनथ'दोंमोन जे खुनु 2026नि सिगां बाहाय बेबायदि डिलिमिटेसना जाला होननानै। 2026आ बारा गोबाव गैला, बेखौ नेनानै खालामोब्ला अल इण्डिया मोजां जागौमोन। दा बेहायनो मोनसे फोरमान जे हिमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय लकसभा इलेक्सनाव बिजेपिखौ देरहानायनि अंक खालामनानै बे डिलिमिटेसन खालामदों। बेयो ट्राइबेल बर'फोरनि थाखाय खोब खहा आरो माइनरिटि मुस्लिमफोरनि थाखायबो खहा। कंग्रेस दोलोआव दा गोबां जइन जानायखौ नुनो मोनदों, बिनि माबा सिङाव जाहोनफोर दं नामा? नङा, बेयो गोदान गोजा। साफा सानै थानो हागौ, बे पार्टियाव बिदिया थायो। जोङो बेखौहाय बांद्राय सेग्रिगेट खालामनो हाया, खिन्थु गासिबो कंग्रेस गोदानजोब बिथांमोना हाबबावगोन। खारन बे जे दस्रा बिकल्प गैया। जों बिपिएफखौ बोरै फोथायगोन? बिपिएफआ गावनि स्टेन्डआव गैला। हाग्रामा बिथाङा दिनै हिमन्त बिश्व शर्मानि अननाय नागिरदों, बिजेपिनि अननाय नागिरदों, खिन्थु बिथाङा बिजेपिखौ फोथाया। गावनि सार्थनि थाखाय बिथाङा दिनै बेफोरबायदि खालामनायाव बर' रायजो राजाया नुबाय थादों। एखमबा बिथाङा हिन्दुखौ प्रसंसा खालामो, एखमबा बिथाङा खृष्टानखौ गाज्रि होनो, एखमबा बिथाङा मुस्लिमखौ गाज्रि होनो। दा बेफोरबायदि एसेबां गिदिर नेता, बर'नि नेताया बेबायदि भाषाखौ बुंनाङा। बिथांनि बे आनपार्लियामेन्टारि लेंगुवेज आरो बेफोरखौ दिनै जोंनि बिटिसिआव लुबैयाखैमोन, नाथाय बिथाङा बुंबाय। दा बेनिफ्राय नुबाय जे हाग्रामा बिथाङा गावनि स्टेन्ड, अर्थात बिपिएफनि सिगांनि स्टेन्डआव गैला। दा बेखायनो बर' रायजो राजाया बिथांनि सायाव फोथायनाय गैया, बिटिसि बासिया बिथांनि सायाव फोथायनाय गैया। बिए बिएससि हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गोबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बिए बिएससि डिग्रिनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गोबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, political science, history, economics, education, philosophy, sociology, geography आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, extra curricular activities, career counselling, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिस, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878, 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। College website www.gbcj.edu.in, email ID gobindacollege@gmail.com।